दा मिनिया ब्रादारनि नोंथांमोना भिडिअखौ नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन माने बिथाङा दा ओरैबायदि उन दाहा जाफिनदों माने बिथाङा ओरैबायदि मोजां मोनखायोमोन माने BPF दोलोखौहाय नाथाय बिथाङा माबा मोनसे गोरोन्थि सानब्रनानै बिथाङा UPPआव थांदोंमोन दा नाथाय बिथाङा जा थांखि लानानै थांदोंमोन दा बिथांनि सिमां गासिबो फेलें आरो बिथाङा जिखिनि समाव 17 बोसोरसिमाव जे BPFजों थाबोनाय बै समखौ बिथाङा गोसोखांनानै माबायदि उन दाहा जानानै बिथाङा गावनि न'नि सिथ्लायावनो बिथाङा माबायदि उन दाहा जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायलाय नोंथांमोना अब्ला दुखुबो मोनगोन नोंथांमोना आरो नोंथांमोना एसे मिनिगोनबो आरोना नायदो बिदिब्ला मिनिया ब्रादारनि बे भिडिअखौहाय बिथाङा दा उन दाहा जाफिनदों बै समनि हाग्रामाजों थाबोनाय समाव नाथाय दा बे जोबसि समावसो बिथाङा दिनैहाय नागारनानैहाय UPP दोलोआव फैदोंमोन नाथाय बिथांनि बे सिमाङा दिनै फैलार जाबाय। Mada sursai hang mada sursai shana habai honai roje tode thangni shana habai honai roje tode thangni